गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। भारत नायथाम फोसाबनाय मोसानायाव बिशारद डिग्री उथ्रिसारबाय धरित्री दैमारिया। भारत नायथाम मोसानायजों बर'नि हारिमुखौबो मुलुगाव गोसार होनायजों लोगोसे बर'नि आंगो खुगा मेथाइ मोसानायखौ जोबोद मोजां मोनो धरित्री दैमारिया। उदालगुरि जिल्ला पकतपारा 1 नं मासखाव गामिनि थरायना धरित्री दैमारिया ओनसोलनि गोग्गानाय लाबोदों। अरुणाचलाव सोमजिनाय गिख्रंथाव जाब्रबथायाव 4 सुबुंनि जिउ खहा जानायफोरनि गोथै देहा दिनै गसाइगाव सफैबाय। थांनाय 17 नभेम्बर शुक्रबार सानखालि ख्रिस्ट'बार हेमब्रमनि मोनसे हानजाया अरुणाचल रायजोआव ख्रिस्टियान धोरोमनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लाहैनानै न'फारसे फैफिननो थानाय समाव हाजोनि हा गिसिखानानै गारनि सायाव अन्थाइ गोग्लैदेरनायनि जाहोनाव गसाइगावनि 4 सुबुङा जायगायावनो जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बिथांमोननि गोथै देहाखौ दिनै न'आव लाबोनाय जाबाय। रुंसारि जानाय सुबुंफ्रा फारियै गसाइगाव नेपालपारानि निर्मल हेमब्रम, श्रीरामपुरनि ख्रिस्ट'बार हेमब्रम, अभिजित हेमब्रम आरो लकनाथ किस्क होननानै सिनायनाय जादों। बिथांमोननि गोथै देहा दिनै न'आव सफैनाय लोगो लोगोनो MLA जिरन बसुमतारी, लरेन्स इस्लारि बिथांमोनजों लोगोसे मावफुं सोद्रोमा ओलसन हासदा आरो MCLA सजल कुमार सिंह बिथांमोनखौ न'खराव नुजाथिहैनायजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरजों दुखुनि समाव बाहागो लाफानायखौ नुनो मोनो। बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बानजायनायाव गांजेसे बिजाब बेखेवदों। क'क्राझाराव गान 23 गाम्बारि लाइसिखौ बेखेवनायजों लोगोसे गांजे गोदान बिजाब बेखेवदों। बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बानजायनायाव क'क्राझार देबरगावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि साखाथियाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों गान 23 गाम्बारि लाइसि बेखेवनायजों लोगोसे गांजे बिजाबफोरखौ बेखेवना होयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि पपुलार बिफाननि गाहाय डक्टर अनिल बर'आ। गोदान गोजाम गोख्रों आइजो लिरगिरिफोरनि नाजानायाव गांजे गोदान बिजाब बेखेवनाया थारैनो जोबोद बाख्नायथाव। गिबियावनो बेखेवनाय जायो अन्जु बसुमतारीनि खन्थाइ बिजाब खन्थाइ सानाव गंसे रेस्टुरेन्ट, नैथियाव बेखेवना होयो प्रफेसार इन्दिरा बर'नि रायथाइ बिजाब रायथाइ हाला पलट्रि, थामथियाव लाइसि महिलानि रायथाइ बिजाब सावरायथाइ थुनलाइ, ब्रैथियाव इन्दिरा बर' आरो लाइसि महिलानि सुजुथाइ बर' थुनलाइयाव आइजो सानथौमिन, द'थियाव तनस्रि सरगयारिनि सुंद' सल' बिजाब दाखोन, स्निथियाव सुनिति बसुमतारीनि गिबि रायथाइ बिजाब समनि मोन्दांथि, दाइनथियाव दिर्जयथि बसुमतारी सुंद' सल' डास्टबिननि बिबार, गुथियाव रिम्बा वारनि सुंद' सल' बिजाब समनि सोरखि, जिथियाव मिपि रोजे बसुमतारीनि खन्थाइ बिजाब आं आरो अति रुम आरो जोबथा बिजाब सान्ति बसुमतारीनि खन्थाइ बिजाब आं आंनिसिम गिदिंफिनो खन्थाइ बिजाबखौ बेखेवो। भारतआ नैथि खेबनि थाखाय गाजा स्ट्रिपाव भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ दैथायहरबाय। दिनै फुंबिलि समाव भारतनिफ्राय C-17 एयारक्राफ्टआ गासै 32 टन बिबांनि नांगौ मुवा बेसादफोरखौ लानानै गाजा स्ट्रिपनि थाखाय बिरलांबाय। मिथिनाय बायदिब्ला भारतनिफ्राय दैथायहरजानाय C-17 एयारक्राफ्टआ इजिप्टनि इल आरिश एयारपर्टआव बाख्लायहैगोन। बरिमाखायाव भारत सोरखारनि केबिनेट मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ विकसित भारत संकल्प जात्रानि हाबाफारियाव बाहागो लादों। बाक्सा जिल्लानि बरिमाखायाव विकसित भारत संकल्प बे हाबाफारिजों लोब्बा लानानै मोनसे हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव भारत सोरखारनि केबिनेट मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि गोख्रों दैदेननायाव भारत हादरखौ बुहुमनि गेजेरावनो जौगासार खालामनायनि थांखियाव बयखौबो बाहागो लानो खावलायो। बेजों लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाबावो आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, नन्दिता गारलसा, BTC सोरखारनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, घनश्याम दास, बुंथिगिरि खाथिराम बर', बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासन्दा मेगदालिन पार्टिनि बिथांमोना। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।